मोनसे खोथाजों बुंनो थाङोबा मा बुंगोन बोरमाया मा जायानो फाग्लाया मा बुङानो होननाय मोनसे बाथ्रा दं दा बिथांमोनहा एक्चुअलि इउपिपिएलनि सरकारा मा खामानि मावदों मावाखै बेफोरनि खुनु रिपर्ट लाया जास्ट आन्दाजाव बुङो दिनै बिथांमोननि मथेबो इउपिपिएलआ जेबो खामानिखौनो मावाखै खारन बिथांमोना बारावल' बारगासिनो दं दिनै ग्रासरुट लेभेलाव हायाव मा जादों मा मावदों बेसेबां परिबर्तन जादों जोंनि लामा सामा दै लोंनायनि बेबस्था सोलोंथाइनि बेबस्था बेखिनि बेसेबां परिबर्तन आरो मोजांसिन जादों बेखौ बिथांमोना जा बिटिआर सरकारहा आलारि सोरां बिथांखि होननाय मोनसे बिथांखि बोसोरथामनि सिगांनिफ्राय लादों आरो बे आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों जोंनि बिटिआर ओनसोलाव थानाय सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 25,000 खरि बिदि रां होनायनि मोनसे डिसिसन लादों आरो बे डिसिसन मथे जों थांनाय बोसोरावहाय गासै 9,000 सेल्फ हेल्प ग्रुपनो 25,000 खरि चेक इतिमধ্যে डिस्ट्रिबिउट खालामबायमोन एबारबो जों आरो 10,000 सेल्फ हेल्प ग्रुपनो 25,000 खरि रां होनायनि सिद्धांत लानाय जादोंमोन आरो बे मथेनो दिनै भैरबकुन्द समस्तिनि गासै 50 सेल्फ हेल्प ग्रुपनो जों 25,000 खरि चेक होदों जा बे सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो रां होनायनि थांखियानो जाबाय बे रांखिनिखौ जाहाथे बिथांमोना रानलायनानै खरस खालामा खिन्थु बेखौ बिजनेस खालामनानै फालांगियारि खामानियाव बाहायनानै जाहाथे रांखौ बांहोनो हायो आरो गाव गावनि न'खरखौ गाव गावनि हौवाफोरनि माबानि सायावल' इनकामनि सायावल' निर्भर खालामालासिनो लामा नायालासिनो बिथांमोना बे इनकाम खालामनानै गावनि न'खरनि गथ' गथायनि शिक्षा दीक्षा होनाय बेमार आजार ट्रिटमेन्ट होनाय जाहाथे एसे हेफाजाब खालामनो हायो बेनि थाखायनो हेफाजाब जाथों बे हाबाफारिखौ लानाय जादों आं आसा खालामदों दिनै जि 50 सेल्फ हेल्प ग्रुपनो जों बे रांखौ होबाय चेकखौ होबाय बिथांमोना बेखौ बे फालांगियारि नोजोरजों खामानि बाहायगोन आरो अन्ततः बिथांमोना बेखौ गाव गावनि सेल्फ हेल्प ग्रुपनि जिथु रां बेखौ गोख्रों खालामनानै बांहोनानै गाव गावनि न'खरखौबो हेफाजाब खालामनो हानाय बेबायदि अबस्था जाहाथे मोनहैयो बेखायनो जों खावलायनाय जादों जों आसा खालामदों बिथांमोना बे सेल्फ हेल्प ग्रुपआ जोंनि जि हास्थायनाय जेनोखि नोजोर बेखौ जाफुंहोगोन आरो बिथांमोना अन्ततः गाव गावनि सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ रांखान्थियारि बिथिं गोख्रों खालामनानै खामानि बाहायनो हागोन गाव गावनि न'खरफोरखौ हेफाजाब खालामनो हायैनि जागोन आरो जों जायफोर थालांबाय बिथांमोननोबो होगोन जोंहा बिटिसिआव गासै 40,000निबो बांसिन सेल्फ हेल्प ग्रुप दं जों दासिमहालागै 19 सेल्फ हेल्प ग्रुपनोसो होनो हानाय जादों 19,000 सेल्फ हेल्प ग्रुपनोसो जों होनो हानाय जादों आरो जोंहा बांसिन दंबावो आरो बेखिनि बिथांमोननोबो जों लासैनो होलांबाय थादों खोथा होखादों आरो बे खोथाखौ जों इमप्लिमेन्ट खालामगोन बेनिखायनो 40,000 सेल्फ हेल्प ग्रुपआबो जाहाथे मोनजोबो जों बेखौ नोजोर होनानै खामानि मावगासिनो